ओंखामा जागोन जायाखै ओंखाम थांसिगोन रानदो हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकम टू माय यूट्यूब चैनल ओनसोल नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायबावनाय जाबाय दायो थांनो नागिरदों जोङो आखाइ हमनो आरोना हाबा बियादै फिसानि हाबा दङ बेवहाय आखाइ हमनो थांनो नागिरदों ओमफ्राय दायो आङो इसानावनो दंफैयो आरोना इसानाव जमा जाफैजोबखाबाय सोरबा सोरबा फैनो दंबावो आरोना गामिनि मानसिफोरा बिसोरखौनो नेदों ओमफ्राय दसे थानानै थांनोसै मिजिंनि हाबा आरोना मिजिंनि हाबायाव थांनोसै दा जोङो आखाइ हमनो हरावसो जागोन नालाय आखाइ हमनाया ओमफ्राय दा थांबाय थानोसै आङो हाबाखौ एसे जि हायो देखायलांनो सेस्था खालामसै आरोना आङो नोंसोरबो नायलांबानो जाबाय नै ओंखारनानै दङ रायजोफोरा थालिर बिफां खाखाबायानो नै हाबानि नालाय नै नै हिन्जाव गोदानखौ नायग्राफोरा आखाइ हमैग्राफोरा मोनफैजोब्बायानो जोंना नै मेदामाबो बेस्थ'थार हिरामुनिया नै बिगुमै मोनगोननि जि फुरथिखा मैयानिफ्रायनो आरोना मैयानिफ्रायनो फुरथिथार नै हेन्डसाम सेंग्रा ओरैबो नायनो फैग्राफोरा नै आखाइ हमनो थांग्राफोरखौ मा मोदै बायदि नुलायलांखो बैथिंजाय गाबखुमा जासिनसै नामा नै बेबो थांग्राया सासे माथो सिन्था थाथारदों मानसिया नै मादैया थाङानो नायनोसो फैदों नै बिनानावा सासेबो आमाइबो थांगोन ओरैजाय आमाइमोन ओमफ्राय गैला खोमा दै रावबो फैनो दंबावो मानसिफोर नेगासिनो ना सारियालि मोनबाय नै
हौवा गोदाना गोजांसो जोबायदां गाबनायल'खा आरो हिनजाव गोदाना जेननायनिफ्रायनो गाबबाय ओंखामा जागोन जायाखै ओंखाम थांसैलाय रानदो थांसैलाय रानदो